ट्राइबेल साब डिविजननि आन्डाराव जोंनि जे कमिटि दङ सिनियर कमिटि तीनटा सिनि मूल सिनि त्रिपुरा दफारंनि तीनटा मेइन जे अर्गानाइजेशन दं माने त्रिपुरा चुगलाई बुथु त्रिपुरा सोलोंनाय बुथु এবং नारायण कुमार राजा काउन्सिल ও তিনটা बदल मिलो गइनो जों इदियो मिलिता बाबे केनो इरो जों इ बुसु संसानानि बागै जों सालाय दंलाय दाबो लाई थांनाय बिसोराव खायबो थायो खैजाक लाई थांनाय बिसो बोलते जों एभ्री इयार नो खै जतक जागागो ओंखाय मनो इ मनो दे ताकलानि प्रथम जिनि स्टेट लेभेल बुसु फेस्टिवल अंका जिनि जां परबुक इदायो जलाया दायो गाय এবং जिनि इलं ट्रेबेलिनि बिसिंगनो कर्मति साबो अंगतंगो अंनाय गाय कांचन सराबो अंनाय बिरासि मिलि कांचन सराबो अंनाय এবং मानिकपुर बंनाय समरनि जे मानिकपुर अरबो अंनाय এবং जिनि कुतिसानि कुकिलमनि पाराबो जिनि बुसु फेस्टिवल खायजानाय गाय मनो गखाय ताकलानि पहिला गाय अरनि कन्वेनर सा जिनि कांचन साबतो एका आरो अबनि लगे लगे जिनि एसिस्टेंट सेक्रेटारि जिनि बरज बिसु सार वानसप त्रिपुरा बंनो जों माने जों तीन जनानो मूलत इदियो खायनायनि बाहेनि प्लेनिंग खायलाय वानसपलाय जों लेखा जत्ता लुकरनो सुबासु रखा जों एभ्री इयार जत्ता जाखाय खालिनि सिमिखाय ताकलायनि सिमि इरो खायजाका ताकाय इरोनि सिमबो एभ्री इयार खायनाय जों प्लेनिंग लालाय जा हालबसो गृगै संथरा नरनाव फान्दा जिनि पान्दा तो मूलत जों जदि इंगो खायके अंगाय स्टेट लेवलनि जे प्रोग्राम हो 2 दिननि अंगो 12-13 गाय जों इरो जेबो रिजनल लेवल बो सब डिविजनल लेवल बा जों इरो सालसानि खायजा अबंका 9 तारिख एप्रिल 2025 गाय जों किन्तु 8 खाना 9 तारिख खाना नंनाय फुंनि 12टानि सिमि हरनि 11टा जरा आंनाय वासगनो जों प्रोग्राम माथो बिसे कुदुमा निया गलो लुकरक नासिंगै थांमानि अ बिसे कताल टेर एबा खेबा बुसु फेस्टिवल जिंलागो आ पान्दानि बिसिंखै खलाय आमचनि लुकरक न तामो फुनुक जाकनाय अबहाय प्रगे नाहार मुंगे तामो दं बेलेगे हामबाय अक्वेशन फेमिलि बागै जिनि इ मनो एरिया खै जतक सियो मनो एरिया दे जों जतक जाति पुजाति जनजाति जतक मिलितभावे बसबास खायो जों अबनो नायखनैनो अबनो वानसुगैनो जतक निनो राजामु मासामु दंनाय जेमन किरमदि जिनि मामिता तांबिति इंगाय गरिया खेराबाय अबरक दंनाय इंगाय जिनि लेबां बुमानि अबरबो दंनाय आरो स्पेशली जों हजागिरि रबो दंनाय इंगा आरो पार्टिकुलारली आरो एकटा माने जिनि जाति माने जिंबाय जे करिनि जाति जेता जोंखाय वानसाहि माने जेता बंनि बायबो जों बाउल सिंगार जों खायजा एरेन्ज खायजा এবং बंनि जे लोकनृत्य हिमाने जेता दामाय माने अबरबो जों यो खायजा गाय जते जतक बर गबना एना तो माजा जावनानै बागै गबननो जों आपिल फेनेफले जे कमिटि हिसाबै फाइथागो नरमे कमिटिनि बखाटे खलायै करं थायो तंनाय अकरा चक्रा सिक्ला सिक्लि सराय खनाय रनो तामो कबक मुं तंनाय नरमे बखाटे जिनि कबक मुं तंनाय जतक फायदि इदेयो जिनि मेरानो सहजुगिता खेपेदि नायफायदि नायते तो माजा जों जेंसाने नाते कोनो हामिया जाय आंगे देखे जतक डिसिप्लिननि मते के मानिले जिनि सिक्ला चालाय रनो बां कबनाय साकमु हामिया नय दातंगि जामु हामिया तासादि अबनो जिनि कमिटिनि बखति कबनाय जे नाते तो माजा जां के संगा जा अबनो नायै बखानो हेलेंसा खाय तत जाय बसर कइलानो लाम सलाय ननि अबनो जिनि कमिटिनि एजे कमिटिनि बख